यही नहीं अभी और सुनिए यही नहीं अभी और सुनिए रुजानि फैनो हानाय जोंनि बोसोनगिरिजों लोगोसे आंनि आफादगिरि नोंथां लोगोसे जोंनि जिल्ला बिसानि साफ्रोमबो माननि महरगिरि नोंथांमोन जों दिनैनि गिबि हाबाफारिखौ मावफुंनो आवगायबाय दा जोंनि जे फिरफिला बेरायनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो जोंनि जिल्ला बिसानि थाजोर आफादगिरि बिथां जौस्रां बर'खौ गुरै खावलायहरबाय लोगोसे बिनि सिगां सिगां बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनाय जागोन गोजोन्थों फुंबिलिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आरो बयनिसिमबो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय जोबोद गोजोननाय मोनो जों दिनै स्पेशल टर्मिनेटिं काम निउ इयार सेलिब्रेशनखौ फथा दैलामाव खुंनो लादों जों गोबाव सम जाबायमोन गेजेराव लकडाउननि थाखाय जों जोंनि डिस्ट्रिक्टनि जि टर्मिनेशन प्रग्राम बेखौ लानो हायाखैमोन दिनै गोदान बडि दानायजों लोगोसे गोजाम बडिखौ सिफायनाय जागोन आरो दिनैनि बे जोंनि स्पेशल टर्मिनेशन काम निउ इयार सेलिब्रेशन बे हाबाफारियाव सफैनो हानाय जोंनिनो सालबारि डिस्ट्रिक्टनि एडभाइसार सार फैलाजे बरगयारि बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै साबायखर बावनो सानो जों लाकि होनना सानना लानांगोन मानो होनब्ला सारनि अननायावनो दिनै जोङो बेबायदिहाय गेदेर गेदेर प्रग्रामखौ खुंनो हादों जोंहा फाइनान्सियेलि जेबो प्रब्लेम मोनबोआसै जोंनि बे जितु लास्ट प्रग्राम जों खुंबाय थादोंमोन बेवहाय जेबो प्रब्लेम मोनासै आरो दिनैनि बे फ्लेग होइस्टिं प्रग्रामाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो सार गपाल बर' सार सोरां बर' सार गुलसन सार गोजोन ब्रह्म सार प्रबिन सार टार्जन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय आङो साबायखर जासिहरो आरो फैबाय थानाय समाव जिहेतु दिनै गोदान बडि दानाय जागोन आरो आं सानो दिनै जायफोरा बिबान मोनगोन बिथांमोना जोबोद लाकि होनना सानना लानांगोन मानोब्ला बिथांमोना सालबारि डिस्ट्रिक्टनि प्लेटफर्माव थानानै खामानिखौ ज'हाय मावलांबाय थानो हागोन आरो जोंहा डिस्ट्रिक्ट हिसाबै मोजां मोजां एडभाइसारफोर दङ बिथांमोननि एडभाइसखौ लानानै आं सानो जिहेतु दिनैनि बिबाना दिनैनि जितु कमिटिया दिनैनिफ्राय जितु कमिटिया गोदान जागोन जों एस सिनियर जोङो ज'हाय इउनाइटेडलि जोङो खामानिखौ मावलांबाय थागोन आरो अलवेज माने अराय सम जोंनि सापर्टआ बे कमिटिजों थाबाय थागोन गोजोन्थों नै जोंहा बेवहाय जानाय लोंनायनि रान्दिनिफोरा संगासिनो दङ नै बे जाबाय ओंखाम आरो नैहाय बेदरफोर संगोन नामा नैबे निरामिस भाजा जोंहा गोबां आइटेम खालामनाय जादों नै आदैया एवगासिनो दङ नैबे दालि
जोंहा गोबां आइटेम खालामनाय जादों दै लोगोफोर माने सोरबा अमा जायिया ना जायिया पनिर आरो जोंहा मैसो बेदरबो दङ बाखि बेदरफोरखौ माबाथ'वाखै माने गोदानोबो एसे दंबावो नै बेदरखौ खिथिनि आं नोंथांमोननो नै बेदरा खावसे दंबावो दहनजोबाखै बेखौल' सुग्रोदो माने एवग्रोनो दिनै निउ इयारनि माने निउ इयारखौ बरायनायजों लोगोसे दिनै नैबेवहाय दा जोङो मोसानाय नायनो लुबैदों बलेन सरगियारिनि मोसानाय बलेन सरगियारिखौ जोङो जौसाङाव बरायदों बिथाङा गोदोनि मस्ट सिनियर मोसागिरि
Pura uncommon. Pembai. Ay, kim